जाथि लाजिनो रोङा नोङो गारि मटर नुबानो गोसथोलाबायग्रा उन्दै नंजायैनि बाहाय हिनजाव गोनां मिथिया मा मिथिया माबायदि जालांखो नोंसिनि आखलफ्रालाय आंखौ निमाहा होदो आब' आं बेखौ हिनजाव गोनां होननानै सानाखैमोन आंखौ थगायदोंसो बियो दासो गाफ्लाबायदों लाजिनो रोङासै फरायनाय समाव बेफोरबायदि आखल सोलोंनो मा बैसो जादों नोंस्रालाय मा हौवानि आखल जादों फरायनाय सम फरायबानो जायोना मोजाङै सेंग्रानि रायरायनाय बोरायनि रायरायनाय एसेबो हमनो हाया नामा हिनजावफ्रा सि गुफुर बायदिसो खेबसे दागो नांबाथाय खारफिननो गोब्राब गावबा गावनि फिउचार लाइफखौ मानो साना एसेबो आरो नों लाजासै नोङो बेफोरबायदि जालायनो आं नोंखौ होनबाय थाखादोंमोन दा नुजामारबायना नोंनि आखला गोख्रै फै